Hai guys, मोननै आङो दायो हाजोआव फैदों आरोना अरुणाचलाव खामानि मावनो। दायो जों थांगासिनो लोगोफोर सानसेयाव 300 हाजिरा आरोना दैलि मावफैयो जोङो। नोंथांमोना नायनो हागोन नै बै हाजोआव दानहैगोन जोङो। औवा दानगोन आरोना जोंनि खामानिया। दाहाय नोंसोरनो देखायनो नाजागोन आं लोगोफोर। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। नै लोगोफोर दायो जों थांगासिनो ज'नो। ओरै हाग्रा बारिजों ओरै थांनानै थिं गाखोहैसिगोन जोङो। नै थाबायलांगासिनो दायो जों फुरानै जोंहा खस्थ' मस्थ'नो मावनो फैनांदों। नै लोगोफोर दायो जोंहा हाजो खाथियाव मोनफैबाय आरोना बे हाजोआव गाखोसिगोन जों। नै जों दायो गाखोजेनबाय हाजोआव। जोबोद मेङो आरोना दावखोनायाव। दायो नै जोङो सफैबाय गोलोमफ्रुजोब्बाय आरोना। गाखोबाय लोगोफोर आं नै हाजोआव। जोबोद खस्थ' आरोना हाजो गाखोनाया। दा नोंसोरो भिडिअआव गाहायसिन नुदों गाखोना नायफैबा बोरै गोजौ। वाव हानि ओनसोला ओइ गाइस मोननै मोनफैबाय नायनो हागोन नै। वाव गोलोमजोब्बाय लोगोफोर। नोगोद खस्थ' आरोना जायगाफ्राहाय। गाजा अखा हादों नै गाइसमोन गाजा वाव कुल। नै आसोलफ्रा ओंखाम जाखांना नोगोद भिडिअ नायदों। वाव डान्सआव नायदों। माबा शिलं बायदि नुलायलायबाय नै गाइसमोन। बा शिलंआनोसै बेसेबा गोजौआव दङ जोंनाय लोगोफोरनि अरुणाचल बोराया उन्दुना दं। जाजोब्बाय जोङो गैला।